लोगोफोर नोंथांमोना बै गेटखौ नुना मोनथिखादों जानांगौ दिनै आं माहाय फैदों। बेनो जाहैबाय बैसागु मेला बावखुंग्रि फोरबो। दिनै आं बे हाजोखौ गाखोनाया फैयै फैनानै बे बोसोरजों गासै बोसोरबा जाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो गोबाङानो दाब जायगानिफ्राय बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोनो फैयो। दा जों बावखुंग्रि हाजोखौ मानि थाखाय गाखोयो, बे हाजोखौ गाखोयोब्ला जोंहा मा मोनो, दा बे बाथ्राखौ गोबाङानो मोनथियो नाथाय गोबां मानसियानो मोनथियाबो। दा बे बावखुंग्रि हाजो गाखोनाया जोंनि आबै आबौमोननि समनिफ्रायनो गोदो गोदायनिफ्रायनो सोलिबोनाय मोनसे फुजा फोरबो। दा मानि थाखाय गाखोयो होननानै बुङोब्ला जों गोबाङानो मोनथिखायो बावखुंग्रि हाजो गाखोयोब्ला गावनि गोसोनि साननाय आरो गोबां सेंग्रा सिख्लाया बे बावखुंग्रि हाजोखौ गाखोयोब्ला गावनि जिउनि लोगोरि जागोनखौ मोनथों एबा जाफुंथों, जरा जुलि एबा मोनलायो होनना मोनसे फोथायनाय, गोसोनि फोथायनाय लाना जोङो बावखुंग्रि हाजोखौ गाखोयो लोगोफोर। दा आंबो सिगांनिफ्रायनो बावखुंग्रि हाजोखौ गाखोनो होननानै साखाफारा एबा रेडि जाना थाखादोंमोन। दा दिनै आङो सौफैमारबाय बावखुंग्रि हाजोआव। दा आङो सौहैनाय लोगो लोगो नुनो मोनबाय लोगोफोर, गावजों गाव थाबायनो लामा मोनाखै, गावजों गाव सौग्रावलायनाय, ओरैबायदि बोराय बुरै सेंग्रा सिख्ला बबेनिफ्राय फैयो जोङो राव मोनथिलाया। दा जोङो फैनानै जोङो जाय मानसिया बे बावखुंग्रि हाजोआव फैदों बिसोरो मानि थांफिननो बालायो लोगोफोर। ओरैबायदि मोजां मोनो गोसोखौ। बोराय बुरै सेंग्रा सिख्ला ज' आखाइ हमै जोङो बावखुंग्रि हाजोखौ समायना रमायना खालामफैयो हाजो गाखोनानै। दा नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों नुलांबाय थागोन। दा नोंथांमोना भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। दा बावखुंग्रि हाजो गाखोयैनि सिगां लोगोफोर नोंथांमोना बेयाव लोगोआव लाफानो हागोन आपेल, आंगुर, फ्रुटि, स्प्राइट, मा गोसो बेखौनो लानानै गाखोबानो जाबाय। आरो नोंथांमोना बेयाव बिराद मोजां स्पेसियेल आइटेमफोर मोनगोन। नोंथांमोना अमा सावनाय जानो ना दाउ हांनाय जानो, ना हांसो जानो ना अमा खोमा जानो ना अमा खर' जानो ना एम्फौ जानो, गोसो बायदि जेखौ जानो लुगैदों बेखौनो मोनजागोन। नोंथांमोना इसिं खनानि माइब्रानि जौ बिदैखौ बथलाव एसे सोनानै लाबोनानै साल बागान सिङाव एसे इन्जयनि थाखाय एसे लालांबानो जाबाय लोगोफोर, बैसागुनि नामाव। दा जोंबो लोगोआव दाउ एवनाय लानानै अमा एवनाय लानानै एसे हाजो गोजौसिम थांबाय। थांनानै लोगोआ बुंबाय आं थाबायनो हाला होननानै बुंबाय। थाबायनो हाला होननाय लोगो लोगो जोङो गिदिंनानै फैफिननांगौ जाबाय। आङो लोगोखौ सोंबाय नोङो खुसेर बिदै लोंनो नामा होननानै। खुसेर बिदैखौ बियो लोङो होनबाय। दा जोङो बेयाव खुसेर बिदै लोंनो थाखाय खुसेर बिदै फानग्रा दखानसिम फैबाय। दा जोङो खुसेर बिदै लोंनो थाखाय जोङो आधा घन्टासिम नेनांबाय लोगोफोर। ओरैबायदि मानसि हरख'नोनो हाया। दा जोङो खुसेर बिदै खापसेयाव जोङो 100 थाखा काप बायनांबाय। दै बथल 10 थाखानि दै बथलखौ जोङो 50 थाखायाव बायनांबाय। दा ओरैबायदि मानसिफोरनि बिहिरनि थाखायनो जोङो ओरैबायदि दामाव जोङो बेसादफोरखौ बायनांदों। दा उफाय गैया लोगोफोर, जोङो उदै थान्दा खालामनो थाखाय जोङो खुसेर बिदै खापसे लोंबाय। लोंनानै जोङो दा उदैखौ थान्दा मोनबाय। दा लोंखांनानै जोङो खुसेर दखान होग्रा जायगायाव जोङो दसे रेस्ट लाबाय। रेस्ट लानानै आङो मानसिफोरनि थांलाय फैलाय भिरखौ नुनानै आन्दायलाबायबाय, गल' गथ' जालाबायबाय। लोगोआ लेंबाय थ'दो जोङो बावखुंग्रिनि फोथाराव एबा फिल्डआव थांनोसै होननानै बुंबाय। लोगोआ बुंनायलाय आंबो लोगोजों लोगोसे फैफाबाय। दा जोङो फैनानै दसे बावखुंग्रि थिलियाव मेला बेरायबाय। दा मेला बेरायखांनानै जोङो नुनो मोनबाय आदा बिग्राया स्टेजआव गान खनगासिनो दङ। दा जोङो आदा बिग्रायनि गानखौ दसे खोनासंबाय। आदा बिग्रायनि गानखौ खोनानानै जोंना नैबे मादैया जोबोद रंजाखांबाय। आदा बिग्राया बैसागुखौ समाय होसिनबावबाय। दा लोगोसे आङो बै गाम्बारि सिख्ला एबा बैसागु सिख्लाजों फटक लानो जोबोद गोसोमोन। दा बेयाव मानसिफोरनि होंगो दोंगोखौ नुनानै जोङो फटक लानो मोनाखिसै एबा बे बैसागु सिख्लानि खाथियाव जोङो थांनो हायाखिसै। दा लोगोफोर जोङो आदा बिग्रायनि सुपार हिट गान खननायजों जोंबो दसे रंजाफाबाय।
दा जोङो बावखुंग्रि हाजोआव एबा बावखुंग्रि थिलियाव ओरैबायदि इन्जय लानानै फैबाय लोगोफोर। दा जोङो बावखुंग्रिखौ बाय बाय होनानै बिदाय लानानै फैबाय, न' फारसे आगान सुरबोबाय लोगोफोर। दा दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै लोगोफोर। नोंथांमोना आंनि भिडिअ'खौ माबायदि मोनदों? जायफोरा मोजां मोनदों नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो, लोगोसे बेल आइकनखौबो अलाव क्लिक खालामनानै होदो, जाहाथे आंनि गोदान भिडिअ'खौ नोंथांमोना नुनाय बायदि।